सासे बर' सिख्ला ओमफ्राय सासे बेलेग जाथिनि सेंग्रा नुदों आरो जों माने कापल्समोन ओमफ्राय मा जालायदो सानैनि गेजेराव मोनथिया सिख्लाखौ मार बुबाय आरो ना सेंग्रायाहायो खुलुमबाय नोंथांमोनखौ गासिखौबो आं चेनेलाव फिन बरायफिननाय थाबाय तो लोगोफोर सासे सिस्टारा जोंनि बर' सिख्लाफोरखौ गुबुन हारिजों हाबा जानानै माबायदि पस्तायदों बेनि सायाव मा बुंदों नोंथांमोना खोनासंनानै नायदो आरो बे सिस्टारा बुंनाय बाथ्राफोरखौ सिख्लाफोरा गोसोआव लाखिनाया जोबोद गोनां मानो होनबा जोंनि हारिनि मानसिफोरा पस्तायब्लासो उनावहायसो गियान मोनब्लासो बुजियो आरो बे समाव बुजिनानै जेबो राहा गैयै जायो आरो गावनि जिउखौ जोबनायाव फोजोबना लानो गोनां जायो तो बे सिस्टारा मा बुंदों नोंथांमोना खोनासंनानै नायदो सिख्लाखौ मार बुबाय आरो ना सेंग्रायाहायो जोंथ' आरो मालायफोरनि गेजेरावथ' जोंथ' हमथाहैनो हायाना बर' सिख्ला जोंनि जाथिनिबाबो मानसिबाबो माने मिन्थिखायो बेलेग जातिफोर गोसथोबा मा जायो होननानैहायो गोसथोलायनाय टाइमावल' मोजां गोसथोयो ओमफ्राय बेलेग जाति मानसिफोरा जोंनि बर' जातिफोरखौहाय लांनानै मोजां संसार जाहोआ मालाबाबो फरायनो फैदोंबा मोजाङैनो फराय जब मावनो फैदोंबा मोजाङैनो जब मावनानै थानांगौ जेनेबा मानो बेलेग जाति गोसथोलायनायनि दरकार बेलाय जानायखौबो बोरैबा मोजांसो मोनदां मिन्थिखायो बेलेग जातिफोरजों गोसथोबा मा जायो होनना ओंखायनो एसे माने गोसथोनानै दासो बुजिदों खोमा बुजानानै मिनिनोबो ओंखारलायलांदों आं बोरैबा अननोबो ओंखारलायलांदों आं बाट गावनि दायनि साजासो होननाय जागोन बियो सिख्लाफोर एसे कन्ट्रलाव थानो सोलों कन्ट्रलाव बेलेग सेंग्राफोरखौ गोसथोलायनाङा बर' सेंग्राफोरानो मेरला मोजां सेंग्राफोर दङ